Hai लोगोफोर गिबि-गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय। नोंथांमोना गोमोदों जानो हागौ आङो दिनै माइ एक्सपिरियेन्स बुङालासिनो मानि थाखाय अबंसा ब्लग होननानै बुंदों बेखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायगोन। जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो बेखौनो आसा फारिबाय। आंनि चेनेलनि मुंखौ आङो मानि थाखाय सोलायदों बेखौ आङो नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों। दाखालि साननैसो सिगाङाव आङो आंनि चेनेलनि मुंखौ आङो सोलायनाय जादों। आंनि चेनेलनि मुङा सिगाङाव जादोंमोन माइ एक्सपिरियेन्स। बे माइ एक्सपिरियेन्स चेनेलजोंनो आङो मोननैसो भिडिअस हगारबाय। मानो होनब्ला आंनि चेनेलखौ खुलिनाया बारा गोबाव जाखायाखै। बिदिनो आङो मोननैसो भिडिअस हगारबाय आरो दिनै आङो चेनेलनि मुंखौ सोलायबाय। मानि थाखाय सोलायदों होनब्ला आंनि चेनेलाव मोननैसो प्रब्लेम जादोंमोन बेनि थाखाय आङो आंनि चेनेलनि मुंखौ सोलायनाय जादों। सिगांनियाव माइ एक्सपिरियेन्समोन दायो जाबाय अबंसा ब्लग। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आं फोरमायनो सानदों जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ सार्च खालामगोन अब्ला अबंसा ब्लग माने अबंसा होनानै बोब्लानो नोंथां सार्च खालामब्लानो नोंथांमोना मोननो हागोन। मानो होनब्ला आंनि मुङा जादों अबंसा बसुमतारी। आंनि चेनेलनि मुंखौबो आङो आंनि मुंजोंनो लाखिनाय जादों। आंनि चेनेलनि मुंखौ दायो गोदानै लाखिनाय जादों अबंसा ब्लग। ABANGCHA ब्लग। बेजों नोंथांमोना सार्च खालामब्ला मोननो हागोन। आरो आं नोंथांमोननो बेखौ फोरमायनो सानो आङो सिगाङाव जेफोर माइ एक्सपिरियेन्स मुंनि चेनेलाव आङो जिखिनि भिडिअस हगारदों बेयो जादोंमोन कर्नाटका स्टेटनि सिङाव थानानै आङो भ्लगिं बा भिडिअसफोरखौ बानायनाय जादोंमोन। नाथाय आङो 15 जानुवारियाव थांगासिनो दङ आसामसिम। कर्नाटका स्टेटनिफ्राय आसामसिम थांगासिनो दं। 3 डेसनि उनाव आङो थांगासिनो दं। आसा खालामदों नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन बयजोंबो इन्जय खालामनो मोनगोन। मानो होनब्ला बै समाव जागोन मागो दमासि जानायनि फोरबो। जागोन लोंगोन मोसागोन रंजागोन बिदिनो मा खालामगोन इन्जय खालामगोन। आसा खालामदों नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन। मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। बयबो गोजोनै था रंजा खुसि था। आङो गाबोन थांगोन आंनि जायगानिफ्राय बेंगलरसिम। मानो होनब्ला आङो दायो दङ कर्नाटका स्टेटनि सिङावनो दं थेवब्लाबो आङो कर्नाटका स्टेटनि मोनसे मेंगलर होननाय जायगायाव दङ। गोबां सुबुङानो दाउट जायो बेंगलर आरो मेंगलर बेयो मोनसेयानो नङा। बेंगलरा मोनसे जायगा आरो मेंगलरा मोनसे जायगा। मेंगलरा जाबाय लैथोनि सेराव दं लैथोनि रुगुंनि सेराव दं आरो बेंगलरा जाबाय गोबां डिसटेन्स। बेंगलर आरो मेंगलरनि जायगायाव 8 घन्टानि डिसटेन्स जायो। बिदिनो आङो थांगासिनो दङ। गाबोनो आङो बेंगलरसिम थांगोन। बेंगलराव थांनानै आङो 14 थारिखआव आङो थांगोन एयारपर्टसिम। मानो होनब्ला आंहा 15 थारिखआ फुंनि 6 बाजियाव फ्लाइट दं। आङो 14 थारिखआव थांनांगोन हरनि समाव थांनानै रेडि जाना थानांगोन। बेखायनो आङो गोबां एक्साइटेड। आङो थांगासिनो दं आसामाव। थांगोन नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन बेखौनो। आरो बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोननि सेराव बेखौनो आसा फारियो जे आनान गसाइनि सेराव बेखौनो आरज गाबो बयखौबो गोजोनै लाखि रंजा खुसि लाखि। मानो होनब्ला मागो दमासिनि सम रंजानाय सम जानाय सम। आंबो थांनानै इन्जय खालामगोन। आङो बेखौनो दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिनायनि जाहोनानो जाहैबाय आंनि जि चेनेलनि मुंखौ आङो चेन्ज खालामबाय बेखौनो आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो थाखाय आङो दिनैनि नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय। बेजों लोगोसे मागो दमासिनि नोंथांमोनखौ गोजोन हामग्लायनाय बावहरनायनि थाखाय आङो दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय। भिडिअसआव बरिं जाखागोन नङा होनब्ला थेवब्लाबो नायदो। जुदि नोंथांमोना आंखौ इयुनाव सार्च खालामो अब्ला अबंसा ब्लग ABANGCHA बे अबंसा बेयाव सार्च खालामब्ला नोंथांमोना मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दं रंजा खुसि दं। जुदि नोंथांमोना गोजोनै दं आंखौबो
गोजोनै लाखिनो थाखाय आं गोसोनाव आंबो जाहाथे मोजां मोजां न'सिम मोनहैयो नोंथांमोनखौ लोगो मोनहैयो बेनि थाखाय आर'ज गाबगोन आसा फारिनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय दिनैनि भिडिअआनो बेनो जादों नोंथांमोननि सेराव आं फोरमायनाय आरो नोंथांमोनखौ गोजोन हामलायनायनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव दिनै नुजाथिदों नोंथांमोननो फोरमायबाय आं जे भिडिअसनि मुंखौ आंनि चेनेलनि मुंखौ सोलायबाय होननानै स' बारा गोलाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दाउ